जास्ट फिसिग्राव फैदों ना नुनानै गरम जासिरला जोब्बाय नै मानसिफ्रा जोंना गंमिना मिनाया ना नायदों जों सारनो नागिरदों नालाय मोनगोन ना मोनाखौ नायनो नागिरदों ले खामान्दोआ नै खानाय सिनजादों ना नायग्रा ना नायनाया मिनिलायथारदों ना नायनायफ्रा नायजाखाया नाथ' दाखोर बायदि दंखायो लोगोफोर नांबावोसो ना नायनो जों ससेराव ना सादों ना ना दैयाथ' नै ना सारदों नै ग्राम ओमफ्राय नैबे मानसिया ना नुनानै बिराद गरमथारसै दा बुंनांगौ नोङो गरम ना रायखस नुखायो बोरा जाबसिफ्रा मोनखो बोरो खबाया मोनाखै दाबो गैया जेन सारजायो मानसि थानाय सावरो फैथाया गैया बिदि नङा बिदिया नांलाबायाना हाब्रुआव सारग्रा फैयो हाब्रुआव सारग्रासो जाम्बा सारद्रायथारो मानसि थानाय सालादों नोंना खासिया सारजायो मा हाब्रुआव सारग्रा लाखियो खामानि गैया दैयाव बे मामाया मोनाखै बाजा दैयाव ना फैयालै माहिरि एसे केरासिन लाइलन ना बिथिं होबाय साव थांखायो साव फैबाय बे हरनांगौ ओमफ्राय ना हमगासिनो दे जाबायमोन र' बर' बानायफिनो दे मारै जाखो थांसैलै फैद' मैसो थांसै साराव मेरला फलरा सिख्लाफोर फैदों बेखौ नेनांगौ थांनांगौ टाइम जाबायना माबायदि कन्डिसनजों फैयो माबायदि माबाजों लाइफजों फैयो बेखौ जों एसे टेस्ट खालामनो नागिरदों मा नाम लायोना बेखौ जोङो एसे माबानो दानि हाल सारफार माबाफ्रा गासिबो मोजां जानो नागिराखै थांनो ओंखारबाय एसे मिनिहरदोब्रा जोंनो बुजिनो